खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव अहंकार सानस्रिया जायगा लागोन, उसुखुथु जागोन, जेंना नुजाथिनो हागौ। वृष राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन, फालांगियाव जेंना नुजाथिगोन, मोजां खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि देहायारि जेंना जागोन, बायजोआव ओंखारिया गाहाम, सिखिरि सुबुंफोरजों सोंखारि जानो हागौ। कर्कट राशि बयजोंबो मोजां सोमोन्दो खालामनो हागोन, बेसेन गोसा मुवा बेसाद मोनगोन, मोजां सान। सिंह राशि साननायनि लैथोआव गोदोहाबनानै थागोन, हान्थिनायाव हेंथा नुजाथिगोन, सुथुरजों फाव फान्दाय जानो हागौ। कन्या राशि मुलाम्फा खालामनानै लानो हागोन, धोन आरजिना लानो हागोन, फालांगियाव दावगानो हागोन। तुला राशि साना जेथोगोनां जागोन, सुबुंफोरजों सोंखारि जागोन, नंखाय दायाव बदनाम मोनगोन। वृश्चिक राशि गाहाम सान, गोसोआव सुखु गोजोन मोनगोन, नखराव मोजां रादाब फैगोन। धनु राशि गोनांथि गैयै दावबायनो मोननो हागौ, खामानिफोराव हाखु दाखु जागोन, सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबलांगोन, अनलायनानै थानो हागोन, गोजोननि सान। कुम्भ राशि बेसेन गोसा मुवा बेसाद खहा जागोन, मोजां खामानिखौ खोमानानै लानांगोन, गाज्रि सान। मीन राशि नखरनि जेंनाया जोबलांगोन, बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन, साना रंजा बाजाजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै आरज गाबनाय थाबाय।